सुखिनि खुगानिफ्राय बाथ्राखौ खोनानो मोनना गोसोखौ गोजोननाय मोनबाय। माबा बाथ्राखौ मिन्थिनानै दिनैसो गोसोखौ फ्रि मोनबाय आं। होमब्ला गुथालाबा आंखौ मोजां मोनो। बिनिखायसो आंखौ नागिरदों फट' लायै लायै। सानाखैमोन आं गुथालाबा आंखौ मोजां मोनो होननानै। दा होमबा गुथाला आंनि बागै टेनसन खालायगासिनो खोमा, आंखौ अबाव दङ अबाव थांदों अबाव माखो होननानै। आंखौ गाज्रि मोननानैसो दं खोमा बियो। थेवबोदि आंखौ फाग्ला बायदि नागिरदों होननानै बुंदों। जायखिजाया आंनि गोसोआथ' सान्थि मोनबाय। आंथ' मोनथिबायना गुथाला आंखौ मोजां मोनो होननानै। बिनिखायसो आंखौ नागिरथिबाय दं बियो। रावबो मोनथिमाराखै आं बेयाव दंफैयो होननानै। बिराद खुसि आं दिनै, बिराद खुसि। मा खालायनो मा मानो मोनजोब्बाय आं गुथालनि बाथ्राखौ खोनानानै। दा आं गुथालखौसो माबायदि लोगो मोनगोन, बेथ' आंखौ बेयाव दं होननानै मिथिया। आंबो आरो थांनो थांला बिसोर गामियाव। थांबावनाया बे गामियाव हामगोन ना हामा? गुथालनि नाम्बारफोर मोननायनिफ्रायथ' आं फनखौनो खालायनानै खिन्थानो हागौमोन। रावनिबोथ' नाम्बारबो गैया आं फन खालायना खिन्थाहरनो। आं आरो साननानै दंमोन आंखौ रावबो नागिराखै, रावबो नागिरग्रा गैया आंनि थाखाय होननानै। नाथाय बिसोर नागिरदों। आं सानदोंमोन बे संसाराव आंखौ रावबो अनग्रा मानसि गैया होननानै। नाथाय दङ, आंखौ दासिमबो नागिरबाय दं नामायबा। मा खालायनो आं? दाहाय अन्थाइ बाला लायगोननो गुथाला। ए होमब्लालाय माथो दोननोबो जायगा दिहुननांगोन दा। बै हाखर पार्किं दोनसै। ए हाखर पार्किं दोनसै, दोन होनबालाय। ओमफ्राय इथाफोरखौ लाबोआ? दिनै इथाफोरखौ लाबोगोन ना लाबोआथाय? जायखिजाया लहा लहि बेफोरखौ आरो अन्थाइ बाला बेफोरखौ लाबोगोन होननानै बुंदोंमोन। बिफा फिसा थांनो नागिरदों नामा? माबायाबो थांगोन, रादाया थाङो नामा? बै नारखेलजों थांनो नागिरदों नामा? बे बेलासि थांगोन होननानै बुंदोंमोन 3थासोआव। ए दे न'खौनो लासै खाहोलांनो हाबानो एसे मोजां मोनसिगोन। थाग्रा न'फोराबो गाज्रि जाजोब्बाय। आलासिफोरबो फैजाया, लासिं सिं थानोबो न' गैया। औ न' गैयैखायनो आइमोनाबो फैनो नागिरा, थानोबो जायगा गैयाना। औहाय लाजिनाय मोनसै आंबो। नोंसिनि बियानि मोनाव थांना बेसे हर थाहैयो। बिसोरखौ सानसेबो हरखौनो लाखिनो हाया न' गैयिनि थाखायनो। नोंसा बाबायाबोथ' सानसेबो हरखौनो थानो मोनासै। औ बाबाखौबो हरसेबो लाखिनोनो मोनासै आं जोंहानाव। एबार न'आ जाबानो आइखौ लाबोखागोन आङो। औ लाबोबानो जाबाय। गुथाला आंखौ नागिरबाय थादों होननानै बुंनायखाय आं माबा थानोनो सुखुवाखै। आं थांनायासो हामगोन नामा? मानोना आंखौ गुथालमोना एसेबां नागिरबाय दङ। आंखौ नागिरबाय दं होनना मिथिनायनि उनावबो जुदि आं थाङा खोथाया माबोरैबा जागोन। बेसेराफोरा निजेनि होननानै आंखौ नागिरबाय दङ। आं जुदि मोनथिनानैबो थाङा माबोरै जागोन? थांगोन दे आं, राजाखौ लानानै थांगोन। आंनिबा आं फैगोन सप्तायावनो थांगोन, रबिबारफोराव। बे खालिथ' खामानिबो थाया। औ आं बेबायदिनो खालायसिगोन। जि खालायबाय आं रागा जोंनानै फैबाय। आंबो दुखु मोननानैसो फैदोंमोन ना, फैनो गोसो गैयाबा फैबाय। आं माबायदि थाङालासिनो थानो दे? गुथाला आंखौ नागिरबाय दं होननायनि उनावबो आं दिनैनो थांनो गोसो जादों। बेसेबा गाख्रब मिनिनो लुबैसोदों आं। गुथाल नों आंखौ नागिरगासिनो ने? थांगोन फैगोन सप्ता रबिबारफोरावनो थांगोन आं। नों खालि नेनानैल' था। माब्ला रबिबारनि साना सफैगोन, आं माब्ला गुथाल मोनना थांनो मोनगोन। नेनोसो हाया मोनलायलांबाय आङो। आब'आ दाबो फैलालै। थांनोनो गोबाव जासिगोन दा। राजा बिराद मोजां मोनसे खोथा दङ। राजालै जों आलासि जानो थांगोन दे। आलासि? सोर जानायाव? आबै लोंहानियाव। आबै? सोर आबैलै? नों मिन्थिगौ राजा, आंखौ गुथाला नागिरबाय दंनो, आंनि लोगोआ। गुथाल? सोर गुथाल? आंनि लोगो राजा। अबाव नागिरदों नोंखौ? दानि बावै सुखिखौ लोगो मोनदोंमोन आं आगै लामायाव। बियो बुंदों आंखौ गुथाला फट' लानानै नागिरबाय दंमोननो। आं सानदोंमोन आंखौ रावबो नागिराखिसै होननानै। होनबा नों आंखौ गारना थांसिगोन। गुथाला नागिरनायखाय नों थांसिगोन आंखौ गारना। जाम्बा, नोंखौ गारनालाय मानो थांनो राजा? होनबा नों मानो बुंदों बेबायदि? आं थांगोन बायदि मोनदोंना। मानो थांनो राजा? थाङा। मा सानदों मिथिबाय राजा? नोंथ' दिनै नोंखौ स्कुलाव सोंलांसै, बेनिफ्राय माब्लानिफ्राय एडमिसन होयोथाय? क्लासाबो नोंना माब्लानिफ्राय जायो? नै राजा, आं सानदों जोंना रबिबार नायनानै गुथाल मोननाव आलासि जानो थांगोन। आलासि जानो थांगोन? या आं रावनियावबो आलासि जानोनो थाङा। थांगोन। औ राजा, आलासि जानो थांगोन। बिसोर आंखौ नागिरबाय दंना। बिसोरो दुखु मोनबाय दं खोमा, टेनसनाव दङ। बेनिखायनो आं सानदों नोंजों आंजों बिसिनियाव थांनानै फैगोन। आलासि जाना फैगोन जोंहा।
जागोन गुथाला उन्दैना गोदोर आब' आं बायदि नामा बेसे क्लासाव फरायो आब' गुथाला नों बायदि नङा गिदिरसो गिदिरसो राजा नों बिसिनियाव थांना बिराद मोजां मोनगोन बिसिनियाव नोङो आब' मोनगोन सिखिरि आब' दङ लैथो दङ गुथाल दङ आबैबो दङ दादै दङ मादै दङ गासैबो अनसुलि गोजा अनसुलि बिसोरो नोंखौबो अनगोन आंखौबो अनगोन होमब्ला आब' जोंखौ जुदि हर थानो होयो बिसिनियाव जों हर थागोन नामा मिथिया रायज्लायनो बावगारदोंसोमोन आङो माबार स्कुलाव थांनांगौ दस' जों थाबायनांगौ बेग बायनांगौ आयु गोबावसो जाबाय थुदो माबारै आं नोंखौसो नेबाय दंखायोमोन र' फैसाखौ लायनि नों ओंखाम जाबायना राजा जादों नों जाला आं जाला दे गोबावानो जासिगोन नै 10ता बारबायानो खोमा स्कुलावबो थांनांगौ जाला दे फैनानै जाफैसिगोन नोंनि एटिएमखौ हरलाय बारुंखा आंनि एटिएम अबावबा थांनो नागिरदों नामा माथो खालायनो बे न'आव रायजाबाय थानो थागोन नामा हर माबारै एटिएमा आइजों रायजाबावगोन नोङो रायजानो थाखालाबा आङो रायजानो थाखाय बिनि न'आव थाखाला मा जानला मोनला बुंदों अबाव थांनो नागिरदों नोंलाय आइयालाय रायखायो माथो आइया रायखायो नोंखौथ' राया आंखौसो रायो नोंखौ लोंनो होआखैमोन ना आदा मा जागोन दे एसे लोंनायाव बुंनाय आं एसेबांबोथ' लोङाखैना आं गंसेल'सो लोंदों आरो आं मिथिगौना आं आंनि लिमिटखौ मिथिगौ आं आंनि लिमिट क्रस खालायाना बेसेबां लोंनांगौ आं मिथिया नामा आं अबावबा मदारु जानानै गोलैना थादों नामा लामायाव आं न'आवसो लोंदों एसे आरो बेबो बियारसो हर माबारै एटिएमा हर बेसेबां फैसा दं बारा गैया 5,000सो दं नामा हर एटिएमा हर अबाव थांनो नागिरमारदों नों हाबिलखौ नागिरनो थांनो नागिरदों आंबो थांगोन होन्दोंमोन माथो आंबो थांनो नोंखौ थांनो होगोन नोंसो आइया थांनो होगोन आं रावखौबो नेबाय थाला आं हारसिं थांसै जेराव मेरावनो जेराव गोसो बेयावनो थांसिगोन आं नोंलाय एसेल' फैसा 5,000जोंलाय अबाव जेराव गोसो थांगोन आं जेराव मेराव जेराव गोसो खालाय बेयावनो थांगोन आं हर फैसा हर माबोरै खर' जोंना दं आंना खर'फोरा थानो गोसो गैला आं बे न'आव एसे फ्रेस जाहैनि आङो र' गोसो बेयावनो थांगोन आं मा खालायगोन आं निजेनो मिथिया जोंना दङ आंनि खर'आ ओरैनो डाबुल ट्रिपल जोंना दङ आंनि खर'आ आंखौ रायबाय थायोना र' गोमाना थागोन आं बे रायनायजोंनो प्रब्लेम दङ आंहा सोरबा रायब्लानो आंहा सेस खारो रायजाबानो रागा हाखाला आंना मायबा मोनसे खालायबानो रायजानायल' थांसै आं अबावबा सान्थि जायगाफ्राव बेबायदि जेलाव थानांगौबा माथा गरम फाग्लासो जागोन आं रावनिबो बाथ्रा खोनासंना बेबायदि थाबाय थानो हाया आं ओंखारलांसै आं जाजायै जागोन दे थैबा थैगोन दे बेमार जानानैनो थैगोन मायबा मोनसे जानांगौबा जाथों सोरबा बेबायदिनो थाबाय थागोन नामा सोरबा थैनो गिनानैनो थैगोन होनना बेबायदि थाबाय थानो हायो नामा थैथों साला जागोनबो लोंगोनबो थैगोनबो मानिबासो न'आवनो थाला र' आङो दोननिफ्राय साला नागिरथिंबाय थाथ' जेराव नागिरो मामोनबा सार नै जोंहा आगैनि एडमिसननि बाथ्राखौ लानानै रायज्लायनो फैदोंमोन आङो एडमिसन दासो जिरायनाय एडमिसना एसे लेटआनो जाबाय माथो क्लास 2 जाबायानो मा क्लासाव एडमिसन लागोन बियो थारमाने सार खोथाया जाबाय आगोल क्लास 3सिम फरायखादोंमोन बेनिफ्राय सार दैबानायाव बिसिनि फेमिलिया रावबो गैला बेनिफ्राय फरायनायखौ बेबायदिनो दसे गारथ'नाय जादोंमोन नों मा जायो गार्जेन जायोना आं बिनि बिब'न जायो निजा बेबायदिनो बाहागि जायो नामा सार बेनिफ्राय सार एडमिसनखौ दा बेबायदि होनो हागोन ना हायाथाय क्लास 4आवथ' होनो हानाय नंला खोमा क्लास 3निफ्रायनो होनो हागोन ना सार बेबायदि माने सार्टिफिकेटफोराथ' दंना गैला सार मा बुंनो दैबानायावनो गासिबो धंस जाजोबदों जेबो गैला दैबाना जानायखौथ' जादोंमोन र' जोंफोरनावबो खिन्थु जोंफोर एसे खारग'दों आरो बेनिफ्राय ओरैनोथ' आं बेबायदि जोंफोरनिया बेबायदि एडमिसन होआ बास्लायनो थेवबो दा कन्डिसनखौ नायनानै दा बिना जेबो गैयाबोबा सार्टिफिकेटबो गैला बिमा बिफाबो गैलाबा सार अन्नानै माबा मोनसे खालामनानैबाबो राजाखौ क्लास 3आवनो एडमिसन होनानै होथारदो नङाब्ला आरो क्लास 1निफ्राय फरायबा बैसोआबो देरद्रायबाय देनाय हागोन ना हाया सार एडमिसनखौ होनो बेनिफ्राय सार एडमिसना जाब्ला क्लासा माब्लानिफ्राय जागोन दे एडमिसना जाब्लाथाय क्लासखौ नेक्स्ट उइकनिफ्राय फैदो मानडेनिफ्राय सार एडमिसना दिनैनो जागोन नामा दिनै जानाय नंला दे एसे रायलायबावनांगोन सार अन्नानै माबा मोनसे खालामनानैबाबो राजाखौ एडमिसन होथारदो क्लास 3आवनो दे जागोन होना होगोन दे थेवबो खेबसे रायज्लायबावगोन नोंसोरो गाबोन एडमिसनखौ गाबोन फैबानो जागोन दे दे जागोन दे सार गाबोन फैगोन होनब्ला जोङो गाबोन एडमिसन लाफै बेनिफ्राय
जेबो बेबायदि डकुमेन्टसफोर दंना गैया? सार जेबो रावनिबो डकुमेन्टस गैला दैबानायावनो बोहैलांजोबदों। अ दे सार होनबा गाबोन फैसिगोन एडमिसनखौ लानो। औ दे। बेनिफ्राय सार स्कुलनि इउनिफर्मखौथ' स्कुलनिफ्राय होआ खोमा ने? दाथ' बेना एडमिसना लेटलि जाबाय, दा जानाय नंला। नोंसोर गावनो बायनानै होनांगोन। बे बायजोआव सुकिदार दङ, बेजों एसे रायज्लायनानै थांबानो जाबाय, बि खिन्थागोन दे। बेनिफ्राय एबिसिडिफोरखौ गोसोआव दंना नोङो? मा मुंमोन नोंना? अख्रां बर'। अख्रां बर'। अ गोसोआव दंना फरायनायफोरखौ एसे थारमाने प्रब्लेम जाहैनो हानाय ना? दङ सार, गोसोआव दङ। हायो सार, गासैखौबो क्लास 3नि स्टुडेन्टफोरा जेरै हायो बेबो हायो। अ दे। आबो बुरजाथार जन्था नायनाय बेयावनो बायनोसै आबो, बेयावनो। औ बुरजा माने बेयावनो मोनगोन खोमा, फै। ला जन्था नांगौ, जन्था। जन्था मा साइज? नै आथिंखौ नायनि साइजआ बेसे जागोनथाय। आथिङा सारिफोरा जागोन नामाथाय? औ सारिबा पास बेफोर जागोन बायदि मोनदों र'। दङ दे ना बेनि साइजनि? औ बे राजानि ना, राजानि साइजनि दङ। माबायदि जन्था नांगौ राजा नोंनो? फेन्सि नांगौ, डिस्क' नांगौ, माबायदि नांगौ? स्कुलाव थांनोसो। औ स्कुलाव थांनायनि थाखायसो नांगौ, ब्लेक कालार। ए स्कुलाव थांनो ब्लेक ना? र' दङ। माबायदि जन्था नांगौ नोंसिनो? आंनि दखानाव गासिखौबो मोनजोबगोन। बांद्राय दामनिखौ नाङा दे आब', एसे खम दामनिखौ हरबानो जाबाय। जागोन दे नानि, जागोन। नायग्रोनाय नोंसोर मालफोरखौ, नोंसोरनो माबायदि नांगौ? खम दामि गासिबो दङ, र' आं दिहुननि। नै नानि, नै बे लेटेस्ट माल, बेनो सोलिगासिनो दाना। गथ'फ्रा बेखौनो लांखायो स्कुलाव, लेटेस्ट माल। स्कुलाव गाननो बेनो मोजांखा। बेखौनो नांगौ, बेखौनो। बेबायदिखौनो होनदोंमोन र' स्कुलाव। बेनो बेबायदिखौनो लांखायो स्कुलाव। ला बेखौनो ला, मोजांथार दे बिराद। अखायाव दैयावबो गानजायो, जेरावबो मोजां। बेखौनो दा आब'। जेनेबा थाबथ' गाज्रि जायाना? अखा हाबाबो गानजायोना दैफोरावबो? गाज्रिथ' जाया थाब? गानजायो दे नानि, गानजायो। बयबो लांगासिनो, गानजायो। आरो जुदि गानजाया गाज्रि जायो, नै आं खोथा होदों, गोदान हरबावगोन आं, हरफिनगोन दे गोदान। वारेन्टि दंलायो? जेनेबा वारेन्टि बायदियानो। बाथ्रा होदों ना आं नानि, बाथ्रा होदों। गाज्रि जाया, गाज्रि जाबानो आं गोदान हरफिनगोन। गाज्रि जाबानो लाना फैफिनथां, आं गोदान हरफिनगोन। बेनिफ्राय दामा बेसेबां? नानि नै खमखौनो बुंगोन आं, 400 लां, 400 लां। बेबो मोजांथार। 400 मानि? नोंसोरखौहाय खमसो बुंबावदों आं नानि, मालायनोबा बुरजासो बुंबावो आङो, 600 गाहाम बुङो। नोंसोरखौ एसे खम बुंदों। लाना थां 400 हरलां। 400 बांद्राय जागोन आब', 250 होगोन दे। 250 जानाय नङालै नानि, दे माबा लास्ट 300 होथार। आब' अननानै 250 हरथारदो, जोंना फैसायानो गैया। हायालै नानि। जागोन दे आब', हरथारदो जोंफोरनो। जानाय नङालै नानि, गरसेबो थानाय नङा बेबायदिबा, लाब जाया। जागोन दे आब', अननानै हरथारदो, जोंनावबो फैसा खम दङ। 250 बा लांसै आब', नङाबा हानाय नङा। दे लांलांगोन।